Semैफोरखौ माबायदि नुदों guys? Komen खालामलाय मोनसे। ओरै जोमैखौ बरिया नुदों आरो ना। सासेनि बारा अखा हाबाय, अखा हानानै दिनै सान्दुं दुंदों, बिराद गरम मोनदों आरो ना। भिउखौ नायलाय माबायदि मोनदों सान्दुं दुंनायजों माजों guys। लामाया नायदो जोङो। गाहाय नुयो आरो ना, बिराद गोजौ आरो ना। अरुणाचल माने आसामाव थांनो नालाय थानाया थाथ'वाखै, मानो होनोबा फैसानि थाखाय लुहैग्रोबाय आरो ना। अखा दोमैलु guys एबार सान्दुं गैला आरो ना, दोमैना दं। सप्तासेनि उनाव दिनैसो सान्दुं दुंदों आरो ना एसे। Karena dia hasil kurang deh, view kurang deh guys. Guys komen kalam deh. Double biar meja macam double kuno aku ingin siapa guys. Ini jeung gakeun gua. Lamanya naik deh, ini arna lama ya, nih, goजौ जाना दं, खुख्ला बिराद गोजौ जाबाय आरोना, ini. Harus share nampak guys.